हेलौ लोगोफोर, welcome back my channel. नोंथांमोन बयखौबो आंनि बे गोदान भिडिअआव खनसे आरो फिन बरायहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आंबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ। दिनै बानलु बागानाव एसे फैलायबाय। बिराद साख्रुब साख्रुब जाजोबथारबाय एबारावहाय। सिं सानायाबो हाखाले। ओमफ्राय नोंसिनो माबायदि जाखो बानलुखौ एसे देखायनोसै। गायनायालाय गायजोब्बायमोन, बेयावहाय 1100सो हाबबायदां गासै। एसे उनाव खोन्थागोन आं नोंसिनो। नैबे फार्स्ट गायनायनिमोन। नैबेयो बे मथा मथि 6 डेससो जाबायदां बे गायनानै। नै देन्जार जानायसै बे। हनै बै सोलायहांबाय बै बिलाइ गांनैया। बे फार्स्ट गायनायनिमोन बियो। ओमफ्राय ओरै नायदो, नै फुल होजोब्बाय, ओमफ्राय साथाबो हमजोबखाबाय। एसे थालिर बिखं होजोब्बाय आरो जाहाथे सान्दुङा एसे प्रटेक्ट जानाय बायदि, रोदा सुसान्दि। फुल होजोब्बाय। नै लोगोफोर, ओरैहाय ओरैबो नायनो हागोन। नै बे गय, गया फिसा फिसानो। बेयाव गयाथ' थाइनो गैयाब्लाबो नैबाव नै थालिर दङ एसेनो। गयाथ' नोंनो 6-7 बोसोर नांगोन, नङाब्लाथ' बिनि सिगांथ' थाइखाया गया। ओरैहाय नै, ओमफ्राय बे ट्रेया, बे ट्रे मोनसे एसे मोजां मोजांमोन, एसे बिलाइआ गावलाब गावलाब जादों बेहा। नै एसेखौ नायनो हागोन। नै सप्तासेसोनि उनाव देन्जार जानायसै बे फुल। नोंथांमोनाबो मावनो गोसोब्ला मावनो हागोन लोगोफोर। गयाथ' देरथ'खायाखै नालाय, बारा सायहाथ' जाखाया, बेखायनो बेखार दोनस्लायस्लाय मावनायनाय जाबाय। माबायदि रिजाल्ट मोनो नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय था। ओरैहायबो नै मथा माबासो जागोनदां, 1.5 बिगाथ' जाजोबनाय नङा बे, एसे खम जागोनदां। ओरैहायनिफ्राय नैबेयाव नैबेयाव एसे गुवार जाबायना, मोनसेल' खोबाय, बेखायनो आं फांनै फांनै गायनाय जाबाय आरो बेयाव। ओमफ्राय नैबे बिसोरो सुनिबाराव गायनायनिमोन। नै साथा होनो हास्लाबाखै, गैयाब्लाबो 250सो नांबावगोन। बेयाव लाइन मोनबा दङ। नै मोनसे लाइनाव 65, 66, 69 गाहाम दङ। नैबे सुनिबाराव गायजोबनायमोन, हास्लाबाखै। लोगोफोर, नोंथांमोनहाबो गायनोबा गायनो हागोन। खरसायाबो थांबायलै एसे, बिराद खरसाबो दङ। बेखौ गायनांगौआ मथा मथि 16-17 केसो थांबाय खोमा। ओमफ्राय 20-22 हाजारसोआनो थांगौमोन। माखासे खामानिखौ न'आव मावजोबनाय जाबाय ना, बे आलि खोनाय ओमफ्राय मालसिं बनाय, बेफोरखौ न'आव मावजोब्बाय। गायनायखौबो न'आवनो होजोब्बाय होनजासै, गायजोब्बाय। खुनु हाजिरा सोनायनि माबा गैया आरोखि। ट्रेक्टर होबाय, ट्रेक्टरखौ फिनथाम हालेवहोनाय जादों। ओमफ्राय मुलि सारदोंमोन नालाय, एसे फिनथामजोंनो एसे गोमोन जाबाय आरोखि। दा नैबेनोसै लुक्सआ लोगोफोर। ओरैहाय नायदो, नै बेयाव गय सिं सिं नै माने गयाबो हाग्रा जानानै थायोना, बेखायनो एसे आबाद मावोब्ला, माबा माबिफोर गायोब्ला एसे साफा जायो। गयखौ नुलामोन बेयाव, हाग्राया बाब जेरबासे गाहाम जाबायमोन। दासो एसे लांदां दोननो हासिगोन बेखौ। नैबे हाग्राफोरखौ एसे एवदलाबायना होनोसै एबारावहाय।